Ini yang लोगोफोर फैलायबाय नै फैलायदो दसे रायलायनोसै लाइटआ मोदानबाय दंलै ना लाइटआ मोदानबाय लाइटआ मोदानदों गुड इभिनिं हेलौ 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 फैद' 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 बयबो फै बयबो फै लैहोर लैहोर फैलायलायदो फै अननानै बयबो फैलायदो फै दसे सम रायलायनोसै फै दाथ' रावबो उन्दुखाया फैदो फै दसे फै हेलौ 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 फैदो फैदो बयबो फैदो बयबो फैदो बयबो फैदो टाइमा एसे बारबायलै आंना एसे बारबाय आंना टाइमा नोंसोरजों फैनाय समा ना हेलौ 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 रावबो गैथारा नामा हेलौ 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 फैद' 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 हेलौ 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 मा रावबो गैथाराब्रा सिरि सिरिथार माथो फैद' फैद' बयबो फैद' बयबो फैद' हेलौ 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 मानो एसां गोबाव जाखो फैद' दसे सम रायलायनोसै फैद' हेलौ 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 फैलायदो दसे सम फैदो फै दसे सम रायलायनो फै रावबो गैथारा नामाब्रा मानो एसां हेलौ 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 गुड इभिनिं लोगोफोर दा बारबा गुड मर्निं होनगारगोन आङो फैद' दसे सम फै दसे सम फैदो फै बयखौबो होगोन आंनाव फैलाय रावबो नायथाराबो माथाराबो साबसक्राइब खालामना दोननानै मानसिफ्रा ओरैनोल' नायो नामाब्रा फैद' फैद' एसे नायलायनो फै नोंसोरनि थाखाय लाइभआव फैलायबाय आङो हेलौ दिनै रावबो गैथारा माथो मैयाना फंबाया बहा थांखो नायाखै नामा दिनै इउटुबखौ मैया नायनाय फंबाया बहा थांखो र'लाय नोंनिजोंनो लेंहरग्रोना होनोसै आं मानसिफोरखौ बहा थांखो फैद' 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 नै फैदो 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 फैद' हेलौ
সকলে শেয়ার করে আইবি সকলে আইবি হ্যালো ওয়াচ না থাকিবে কমেন্ট কর ফাস্ট কমেন্ট কর ওয়াচ না থাকিবে কমেন্ট কর komen खालामलायदो रायलायलायदो फैद' मा रावबो गैथारा नामा आइयै हेलौ फैद' लोगोफोर फैद' गाइसमोन फैद' সকলে শেয়ার করে আইবি ওয়াচ না থাকিবে কমেন্ট কর ফাস্ট কমেন্ট ইনভাইট কমেন্ট কর সকলে কমেন্ট কর শেয়ার बोरै जाखो माथो रावबो गैथारा नामा আচ্ছা দাদা মনে বড় শেয়ার যাবে আচ্ছা গো हेलौ बोरो माथो रावबो गैथारा नामा फैद' मेनसन खालाम लोगो लिंहर मेनसन खालाम लोगो लिंहर हेलौ बयबो लोगो लिंहर दे लोगो लेंहरलायना फैबासो जायोमोन माथो रावबोआनो गैथारा 8 मिनिटसिम जालायबाय आं नेनाया बयबो लोगो लिंहर फैद' बयखौबो अनना होगोन फै खालामबाय बयनोबो अननाय होगोन फै माखौ हरनो जेनबा दे कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम दे सोर नायदों कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम लाइक हर कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम बिसि कामाय আছে নেকি মুম্বাইত कमेन्ट खालाम हेलो ब्रो हां ब्रो बुम ओ कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम के ताक गय किने आगा डाबल कामाय दे कमेन्ट खालाम दे ओरैनो थाना कमेन्ट हर कमेन्ट लिरदे नोंसोर रायलायबासो आंबो रायलायनो माबागोनलाय कमेन्ट कर आर को तो लोगोरिया बन्धु गेटा नोंसोर सिरि थाबाय थाबा आं बोरै रायलायबाय थागोन देलाय कमेन्ट लिरलाय कमेन्ट लिरदे कमेन्टआव लिरदे नोंसोर सिरि थाबाय थाबालाय आं बोरै रायलायनांगौ जाखो दे फैबोदो লাগিছেনে এটা রিজা এনেকা কাম ডিউটি ডিজা ডিউটি আসলে না कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालाम ডিউটি আসলে না ডিউটি তার कमेन्ट खालाम সমাজা কো মোর কিবা লাইবলে আহিবলৈ সমাজ তো कमेन्ट खालाम সমাজ তো মোর লাইবলে আহিবা দে
तेरा हंसी निकल रहा है बहुत हमको देख के हाँ कमेन्ट खालामदो बोरो रावबो गैथारा माथो दिनै टाइम बारबाय नामा बाराखैथ' टाइमा मुनु बर आबोना आं इनभाइट हरसै अलरेडी कमेन्ट खालामदो कमेन्ट खालाम मुनु बर आबो इनभाइट done कमेन्ट खालाम অকলে শেয়ার করে दे ब्रादे नायदो बै कमेन्ट खालामदो बै आरे नै बे माबा पकरि जानाया एसे अनना हरबाय आङो मुनु बर आबो दे फै बयबो फै बयबो शेयर खालामना फै बयबो शेयर खालामना फै शेयर करके आ जाओ लाइव को शेयर करके आ जाओ इउटुबाव फैना कमेन्ट खालामब्रा इउटुबाव फै दे इउटुबाव फैना कमेन्ट खालामलाय मानो बिदि जायो नोंसोरो उर्मिला आबो हाय आगै आबो वेलकाम एलको फ्रेंड वेलकाम बिथांनो शेयर हरदोंमोन आं नरेश बिथांनो देलाय बिथां दे फै नोंबो माथो वाट्सएपआवसो मा बुंहरखो बेफोरखौ बाद दोन दे नों इउटुबाव फै दे फै कमेन्ट लिरफै कमेन्ट सिनायखादों ना माथो नों आंखौ सिनायखादों बायदि मोनखादों आं नोंथांखौ नायनानै सिनायखादों बायदि मोनदां दे फै फैलाय फै बयबो फै शेयर खालामना इनभाइट बयबो फै शेयर खालामलायना फैलाय बयबो फै रायलायनो फै दसे सम रायलायनो फै इनभाइट दसे सम रायलायनो फै जाबाय आंखौबो शेयर खालाम आगै दा शेयर खालामगोन बरिं मोनो माथो रावबो गैथाराबा बयबो फैलायदो बयबो फै सिरि थानानैसो नायबाय थानोसैलां दा नोंसोरखौ र' खालामबाय आं आगै आच्छा खालामबाय नै बिदि मोसानायखौ नायबाय थादों मालाय नोंसोरो नै मोजां देखायदों आंनो बिदि मोसानायखौ नायदों नोंसोरो नै बिदिबासो नायसिगोन ना नोंसोरो ओमफ्राय मोजां देखायदों नोंसोर नाय ना नैदिजों गावफ्लांजोबनांगौ नोंसोरखौ ओइनै गोगोम एके 47नि गावनाया बेबायदि गावना देखायगोन आं बाराबा
दिनैलाय एसेबां थाब उन्दुजोब्बाय नामाब्रा मानसिफ्रालाय दिनै अननायखौ बांसिन हर आगै आच्छा नंगौ नामा जागोन र' लास्टसिनखा दे लास्टसिनखा र' लास्टसिनखा जागोन खारनाङा दे खारनाङा रावबो खारनाङा र' दासो फैदों खारनाङा रावबो आइया बालायलांबायलां मानसि रावबो गैथारैखायनो जाबाय एसेबां गोबाव नेबाय माथो आङो आंनि साबसक्राइबार लोगोफ्राबो रावबो नायथारा नामा कमेन्ट फैलायदो रायज्लायलायनोसै फै बयबो फै फंबाया फैबाय साबसक्राइबार खालामखाबाय माथो फंबाय नोंनिखौ मैयानो खालामदों माथो मैयानो खालामखाबाय माथो फंबाय नोंनिखौ साबसक्राइबार जाखाबाय माथो नोंनियालाय फंबाय मैयानो खालामदों माथो साबसक्राइबार नोंनिखौ मैया नोंनो देखायखादों माथो स्क्रिनाव आंलाय स्क्रिनाव देखायखाबाय माथो फंबाय नोंनाव बोरैथो साबसक्राइबार जायाखै जाखाबाय माथो नों भिडिअ हगारबा नटिफिकेसन मोनफैखायो माथो आंनाव मैयानो बानायखाबाय आं नोंनिखौ फंबाय साबसक्राइबार जायाखै नामा जायाखैबा जायाखै ना कमेन्ट हरलाय मैयानो बानायखाबाय माथो फंबाय नोंनिखौ आं नोंनो देखायदों माथो स्क्रिनाव ना नुवासै नोङो कार्बि आलं जामुगुरि बेखौथ' नों मैयाबो खोन्थाखादों दे फंबाय जाबाय आं बेखौथ' मिथिखाबाय नोंथ' र' कार्बि आलंनि नाथाय नों साबसक्राइबार होनना बुंहरदों जे साबसक्राइबारखौथ' आं मैयानो बानायखाबाय नोंनिखौ मैयानो बानायखाबाय साबसक्राइबारखौ आं मैयानो बानायखाबाय माथो नोंनिखौ साबसक्राइबार जादोंना जायाखै नोंनाव जाबायथ' मोनसे बारायबायथ' ना मैयानो बानायखाबाय आं दे कमेन्ट लिर फंबाय कमेन्ट लिर ओरैनो थानाङा दे मा सोंनो गोसो सोंबाय था दे आं फिननाय होगोन साबसक्राइबार 1K जागोन फंबाय जागोन आं होदोंथ' लिंकखौ होना होबाय आं टेनसन खालामनाङा नोङो जागोन आं लिंकखौ आंनियाव सोना होबाय दे नोंनि माबाखौ इउटुबनि लिंकखौ आंनियाव सोना होखाबाय आं लासै जाबाय थागोन मोजां भिडिअ हगार फंबाय होमबानो बयबो नायगोन आंथ' साबसक्राइबार खालामखाबाय नोंनिखौ आंथ' खालायखाबाय नों मोजां भिडिअल' हगारबाय थालाय 1K आ थाबनो जागोन दे मोजां ब्लग लाबोबाय थालाय मोजां ब्लग लाबो फंबाय होमबानो 1K निबो बारा जागोन मोजां भिडिअ बानायनो सोलों होमबानो नोंनि लिंकखौथ' आं सोना होखाबाय सिन्था खालामनाङा नोङो दे कमेन्ट लिर दे आरो कमेन्ट लिर दे आगै आं बारा गोबाव थानो हानाय नंला दे मानोना जाहा दे लिरबाव दे कमेन्ट लिर नोंनि लोगो माखासेनो शेयार खालामना होलाय बयबो नायथोंलाय होमबाना नोंनियाबो सापर्ट जागोन आंनाबो जागोन फंबाय वाट्सएपआव फेसबुकआव शेयार खालामना होलाय फंबाय माना नोंनाबो थांबाय आंनाबो थांबाय माना नोंनिखौबो नायगोन आंनिखौबो नायगोन शेयार खालामना हो फंबाय शेयार खालामना हो होमबाना नोंनियाबो थांगोन आंनियाबो थांगोन दे
बिदिन्था मुसाहारि 1K हरदो बन्धु आच्छा हरगोन ब्रादार हरगोन शेयार खालामना फै शेयार खालामना हो एलबिखौ शेयार खालाम एलबिखौ शेयार खालामना हो शेयार खालामना हो दे शेयार खालामना कमेन्ट लिर दे कमेन्ट लिर एलबिखौ शेयार खालामना हो माने एफा गोबाव जानाय फंबाय फैनो आं दहायनो फैदों नोंखौ नेबाय थादोंसो बयबो मोनगोन दहायनो फैदों आं लाइभआव शेयार खालामना हो फै दे फै बयबो फै शेयार खालामलाय दे बयबो फै नोंनि 1K साबसक्राइबारा बारा दिन नाङा दे फंबाय जासिगोनबो नों मोजां भिडिअ'ल' हगारबाय थालाय नोंनि लिंकखौ आं जेसेबां भिडिअ हगारो होफाबाय थाखायो आं नों जेसेबां भिडिअ हगारो आं होबाय थाखायो साबायखर नोंथां फंबायनिसिम मा ओंख्रि जाखो फंबाय खोन्थाहरदो कमेन्टआव मा ओंख्रि जाखो बयबो अननानै बयबो फैदो दे मा होनदों आसोल लागायदो दे आच्छा दे फंबाय शेयार खालामना जोबोद मोजां गोजोननाय मोनबाय दे आच्छा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो कमेन्टआव लिरदो कमेन्ट लिरदो फैनायनि थाखाय शेयार खालामना होनायनि थाखाय दे रोजा गोजोननाय हरबाय आङो दै फंबायनिसिम सोलोंहांदो जायाबाबो बिबार हरनाय आच्छा शेयार खालामना फै जोंहा बिदिन्था मुसाहारि ब्रादार शेयार खालामना फै मोजां दा खबरा आच्छा मोजां फंबाय खबरा मोजां अननाय हर ओरैनो दं आदा जागोन मोजां खबर मोजां ओरैनो दं मा ओंख्रि जानाय मोनगोन मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो मोनगोन दे बयबो वाट्सआव थाना कमेन्ट खालाम बयबो बाखि खोथा उन्दुजोबथारबाय नामा साबसक्राइबार लोगोफोर आंनि दे कमेन्ट खालाम लिर ज'नो रायलायलायनो इन्ट्रेस्ट मोनो होमबाना बयबो फै आच्छा जिन्दाबाद आच्छा अके नंगौ जिन्दाबाद बयबो फै आच्छा बयगोन दसे फैनो जोंहा बालाराम दा फेसबुक किं जोंहा फंबाया दासो शेयार खालामना होदों बहुत साबायखर फंबायनिसिम दे शेयार खालामना होबाय आरो दे मानो थाबथाबाय थायो दे थाब कमेन्ट लिर जय बर' हारि फेसबुकनि जय आच्छा सामफ्रामबो दाउला दाउ बेदरानो नामाब्रा फंबाय नोंनालाय मैयाबो दाउला दाउ बेदरानोमोन माथो दिनैबो दाउला दाउ बेदरानो नामा नंगौखौ होनखो ना नङिखौ होनखो फंबाय वेलकामजों लोगोसे बयखौबो आंनि अननाय गोसो गोरबोनिफ्राय फुरा जासिहरनाय दिनै दे एसे सोलोंहांदो बयबो बिदिनो हेफाजाब होदो दे लिरनाया बादरसो जादोंलै फंबाय नोंना बेदर जायाखै बादर लैथोम मुसाहारि दे मोजां कमेन्ट लिर दिनै मा ओंख्रि बेखौल' खोन्थालाय फंबाय मैयाबोथ' नोंना दाउला दाउ बेदरानो दिनैबो दाउला दाउ बेदरानो नामा बयबो फै मोजां नुवाखै बायदि मोनदों आंना लाइटआ मोदानदोंलै फंबाय लाइट दं ओरै लाइटआ मोदानदों मेथाइया रानगोन चक्लेटसो रानगोनलै चक्लेटसो रानगोन दिनै सासेल' फैबाय थाथारदों बाखि खोथाया बहा थांजोबखो गोदान फल' खालामबाय आदा आंखौबो फल' बेक खालामदो आच्छा खालामगोन ओंखाम जाखांबाय नामा दसे थाबाव बयबो अननानै शेयार खालामना फैदो बयबो ओंखाम जाखांबाय नामा दा ओरैनो दं जाखांबाय फंबाय जाखांबाय नै जाखांना नोंसोरजोंथ' लाइभआव फैदों जाखांबाय एसे लेट जाबाय आरोना मैया एसे सिगांमोन
दिनै एसे लेट जादों लाइभआव फैनाया एसे लेट जाबाय आरोना दिनै फैनाया गाज्रि मोननाङा आरोना एसे लेट जाबाय जाखांबाय जाखांबाय जाखांनानैथ' नोंसोरजों लाइभआव दसे फैदोंमोन आरो बयजोंबो रायज्लायनो होननानै रावबो फैथारा माथो दिनै नोंल'सो दंथारो जोंहा सोरखौनो आदसा जोंहा फंबायानो आंनो अननाय हरबावबाय जोंहा मालानाव फंबाया जोंहा अननाय हरबाय दे आरो लिरबाव दे कमेन्ट लिरबाव दे बायना जा आदा मा होनदों गोरानो नंगौ नामा आदसा जागोन दे जागोन दे आरो लिरबाव जागोन जोंहा साक्ति बसुमतारी ब्रादार वेलकाम दे बयबो फैलाय आदसा मेनसन खालामदों वेलकाम आंनि नेम बेयाव फैनायनि थाखाय बयखौबो वेलकाम शेयर खालामालासिनो डाइरेक्ट कमेन्ट होदों दे लिरबोदो कमेन्ट लिरबोदो बयबो आङो दे बयबो फै उन्दुनोसो ओंखारलायबाय आङो आरामखौ खालामासै दा आङो दा रावबो गैथारिखाय उन्दुनोसो ओंखारबाय लाइक खालाम फंबाय लाइक खालाम सोरां ब्रादारखौ आङो बे पस्टआव बहायदों जायफ्रा लोगो गैया एसे लोगो खालामना लादो आरो लोगो दंखायोबा कमेन्ट खालामदो साबस्क्राइबार 2025 मा लिरनाय जाखोब्रा फंबाय मा सोंहरखो नों आंखौ नोंनालाय अलरेडि साबस्क्राइबारखा माथो फंबाय आरो लोगोसे इनभाइटबो हरगोन अलरेडि साबस्क्राइबार दंखायो माथो फंबाय साबस्क्राइबार खालामखाबाय माथो आं नोंनिखौ साबस्क्राइबार खालामखाबायथ' फंबाय आं नोंखौ नों मोजां भिडिअ हगारबाय थादोलाय फंबाय नोंनि लिंकखौ आं होना दोनखाबाय आंनियाव 1K साबस्क्राइबारआ थाबैनो जागोन नोंना आं होखाबाय माथो नोंखौ दे बयबो कमेन्ट खालाम बयबो कमेन्ट खालाम दे बयबो नाय बयबो कमेन्ट खालाम मा होनदों बयबो नाय लाइक खालाम शेयार खालाम देलाय बयबो नाय दोनबायबो नामा फंबाय मानो थांखो मानो दोनखो सयबो सोरांनि मा होनदों मोसाना मिसालै आदा बल'नो बयबो फै दावहारु ब्रादार मानो साबस्क्राइबारखौल' हरबाय थाखो फंबाय साबस्क्राइबारआ अलरेडि जाखाबाय होनखाबाय माथो फंबाय खोनायाखै नामा नोङो अलरेडि साबस्क्राइबार खालामखानायखा आरो नोंनि लिंकखौबो आंनि भिडिअ होना होखाबाय आं मानो दुखु जाखो दुखु जानाङा ना फंबाय दे बयबो फै बयबो फै कमेन्टआनो गैथारला माथो आङो शिबु स्वर्गयारि ब्रादारखौ लगायदों शिबु स्वर्गयारि ब्रादारखौ लगायदों फैसाव जाय लोगो गैया लोगो खालामना लानानै
अन्नानै बयबो लोगो जाय लोगो गैया लोगो खालामना ला जाय लोगो गैया लोगो खालामना ला बयबो लोगो खालामना ला बयबो लोगो खालामना ला बयबो Hi, गैया जाय लोगो good, गैया लोगो खालामना ला good, बयबो good, फंबाय, good, good, अन्नानै बयबो good. invite आरो लिर आरो लिरबाव आरो लिरबाव आरो लिरबाव आरो लिरबाव back आरो लिरबाव आरो लिरबाव गावग्रा गैया आरो लिरबाव आरो लिरबाव आच्छा गावग्रा थाबासो फैदो आं आब' आच्छा रकेट थाबासो फैगोन जोंना फंबाया done already done one can by done already done रायज्लायनो बालायनाय मोनबाय माथो आङो रावबो गैथारा नामा रावबो सापर्ट खालामथारा बयबो शिबु सरगियारि ब्रादार नैबे भिडिअ एसे अननाय थांबाय नोंनाव नैबे भिडिअ नैबे दुब्लिबारियाव नैबे गामसा गाननायनि माबानायाव शिबु ब्रादार Doneshri Boro hi bro hello welcome आंनि लोगोफोरनि थाखाय welcome एक्सट्रा इउटुबार 77 सोरनि जाखो फंबाय बेलाय सोरनि बेलाय एक्सट्रा इउटुबारा फंबाय Doneshri Boro नोंनियाथ' खोमदोन बाग्लारिसो दं नङा नंगौ दा माथो आरो बे एक्सट्रा इउटुबारा सोरनि नोंनि ना सोरनि जाखो नोंनि ना सोरनि कमेन्टआव खोन्था नोंनि ना सोरनि एक्सट्रा इउटुबारा सोरनि नोंनि ना सोरनि जाखो कमेन्टआव खोन्था आङो Doneshri आब'खौ आङो पिनखौसो बयबो लोगो जा जाय लोगो गैया लोगो खालामना ला बयबो जाय लोगो गैया लोगो खालामना ला अननानै बयबो डाबल दं जोंना लाइभआव फैनाया ओरै सासे दं फेसबुकआव आं इउटुबाव फैगासिनो मा होनदों आसोर आच्छा थेंक इउ इसोरनो आच्छा फै बयबो फै invite done आं डाबलाव एसे टाइम लागोन दै खिन्थु आरो गोदानसो जाहैबाय ना दे बयबो अननानै बयबो बोरै जाथारखो दिनै रावबो गैथारा नामा मानु बर' बयबो फै One-K invite hordolin acha मोनगोन दोनथ'लायनोसै दांलै ना फंबाय रावबो गैथारा माथो One-K invite done already done मिथिंगा नार्जारिया सोरनि जालायखो नोंनि ना सोरनि फंबाय नोंनिबा नोंनि होननानै आंनि होनना खोन्थाहरलाय कमेन्टआव आंनिबा आंनि होननानै कमेन्टआव लिरलाय नों फंबाय सोरनि बियो इउटुबा सोरनि बियो खोन्थालाय फंबाय खोन्थालाय बयबो आङो दाना लैथो मोसाहारि ब्रादारखौ आङो पिनपस्टआव लैथो मोसाहारिखौ पिनपस्टआव होदों आसोरलै आच्छा आं बेखौनो होनदों ओरैबाय सोमखोर ब्रादार कमेन्ट खालाम दे फै बयबो फै सोमखोर ब्रादार कमेन्ट खालाम बोरो सोमखोर ब्रादार बोरो आङो लोगो गैयामोन लोगो खालामना लाबाय दै साबस्क्राइबार लैथो ब्रादार लोगो गैयामोन लोगो खालामबाय दै अरा साबस्क्राइबार बयबो
हराखै आदा सोरनि जाखो हमनो हाला आं फंबाय नोंनि कमेन्ट लिरनायखौ मोजां बुजिना मोनासै नोंनि ना सोरनि जाखो होननानै आं नोंखौ लिरनो होदों फंबाय बे इउटुबा सोरनि आंनि ना नोंनि ना सोरनि नोङो आंनिबा आंनि ना लिरलाय होमबानो साबसक्राइबार होना हरनोसै आं दे आंनिबा आंनि ना लिरलाय नोङो आंनि बे इउटुबा होननानै नों लिरलाय बे इउटुब चेनेला आंनि होननानै लिरलाय नों फंबाय बे इउटुबा आंनि होननानै लिरलाय फंबाय नोंनि ना सोरनि जाखो सबस्क्राइबार हरखा बे इउटुब चेनेलानोथ' सोरनि फंबाय नोंनिबा नोंनि होनना लिरलाय नोङो आंनि होननानै लिरलाय फंबाय आरो गुबुननि ना सोरनि जाखो दे गुबुननिबाबो साबसक्राइबार खालामगोन आं दे ओमफ्राय नोंनिबाथ' साबसिन आरो बानायबावगोन दे आं दे आरो सासे फैबावदों दे कमेन्ट खालाम सोर नायदों दे कमेन्ट खालाम बिस्थिराम बाग्लारि सोरनि बे बिस्थिराम बाग्लारियानोथ' फंबाय नोंनि ना सोरनि आं बेखौथ' नोंखौ लिरनो होबाय थादों आंनिबा आंनि ना लिरलाय फंबाय कमेन्टआव दे आरो सासे नायदों नै थांफिनबाय फैफिनदो लाइक खालाम शेयार खालाम लाइक खालाम शेयार खालाम दे फै बयबो फै आच्छा जोंहा वाट्सआव फैदों आरो साब्रै सुखुन्दा राव खेबथे खालामनांगासिनो गुड नाइट लाथ'नोसै दे फंबाय दे गुड नाइट लानोसै गुड नाइट रावबो गैथ'थारा दिनै रायज्लायनो बानाय मोनथ'लायबाय माथो रावबो गैथारा बाय दे फंबाय बाय